पर्बतजरा महकुमा मंगलाजरा दखरा एबसुनि बानजायनायाव बेसेनाङि गोलोम बोथोरनि फोरोंथाय मावबादा बेखेवदों। गुन गोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै मंगलाजरा दखरा एबसुआ गुबुन गुबुन बोसोराव फोरोंथाय मावबादा बेखेवबोनाय बायदिनो देग्लायबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि मंगलाजरा दखरा एबसुनि आफादगिरि बिन्दो चन्द्र ब्रह्म, गाहाय नेहाथारि खन्थाइ ब्रह्म बिथांमोननि दैदेननाय आरो गासै मावफारियाफोरनि बानजायनायजों मंगलाजरा गोजौ फरायसालियाव थाखो 9 आरो थाखो 10 बे मोननै थाखोखौ लानानै दान मोनसेनि बेसेनाङै फोरोंथाय मावबादा बेखेवनाय जायो। गोरलै सानखान्थि, गोरलै बिगियान आरो इंराजि रावखान्थि आयदाखौ लानानै बेखेवो बेसेनाङै फोरोंथाय मावबादा। हाबाफारियाव बाहागो लायो पर्बतजरा जिल्ला गुदि बर' फोरोंगिरि आफादनि आफादगिरि सन्जीब कुमार नार्जारी, मंगलाजरा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सुबल चन्द्र ब्रह्म आरो मंगलाजरा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अनसुमा बसुमतारी आरो गुबुन गुबुन आफादनि बिबानाव थानाय मावफारियाफोरनि बाहागो लानायजों गोलोम बोथोरनि बेसेनाङै फोरोंथाय मावबादानि बेखेवनाय मेला मोजाङै मोजां जोबनानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा देग्लायबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंनि मंगलाजरा दखरा दुलाराय फरायसा आफादाबो नैबे मंगलाजरा गोजौ फरायसालियावहाय जे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा जों बेखौ दिनैहाय मुखुलि खालामदों। दा बेवहायनो आंखौबो आलासि हिसाबै बिथांमोना लिंनानै लाबोदों, जाहाथे आङो दिनैनि बे फोरोंथाय बादा बेखेवनायाव फरायसाफोरजों जेन' मोजांथार सावरायलायनायनि गेजेरजों गथ'फोरखौ गोसो दुंगाखांहोनानै जे फरायसाफोरखौ बे सोलोंथाय बादायाव बाहागो लाहोनो थाखाय बिबुंथि लाखिनो आंखौ बो लाबोनायलाय आङो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि थाखो 9 आरो 10 आव फरायबाय थानाय जोंनि नैबे मंगलाजरा हाइ स्कुलनि फरायसाफोरजों मोजांथारै सावरायलायनायनि गेजेरजों मोजांथारै बिबुंथि लाखिलायनायनि गेजेरजों दिनै सावरायलायनाय जाहैबाय। दा बेवहाय जेसेबांनाखि फरायसुला फरायसुलिफ्रा बाहागो लादों बिथांमोना नैबे जे मास मोनसेनि जे फोरोंथाय बादा गरम बन्द'आवहाय दा बेवहाय बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै गावसिनि सोलोंथाइखौ आवग्रिनो थाखाय बिथांमोना दिनै गोसो गुदुं जादों। दा बेवहाय जोंबो माने ओनसोलनि जानानै गोसोआव मोनसे गोजोननाय मोनदों। दा जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जे मोजां मोनसे सोलोंथाइ लानो हायो बेखौ जोङो आसा खालामदों। दा जोङो बेवहाय जोङो सानखान्थि आरो इंराजि ग्रामार आरो बिगियान आयदा जों बे मोनथाम आयदानि सायाव बेखौ फोरोंथाय बादा जोङो खालामहोनो थाखाय जोङो फोरोंगिरिफोर लानानै फैदों। दा बिथांमोना बेवहाय मोजांथार फोरोंथाय होगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। दा जोङो मोनसे गथ'फोरखौ जोङो थुलुंगाखां होनो थाखाय बा नैबे गोलोम बोथोरनि जे मास मोनसे गोलाव सम जे बन्द बेवहाय माने न'आवनो ओरैनो थानानै गोदाव सोराव समखौ बारहोबाय थायालासे जोङो नैबे जोंनि फोरोंथाय जे बादा बेयाव फैनानै जे फरायसालिनि थाखानाय फोरोंगिरिफोरनि फोरोंनायजों लोगोसे जों जे थिसननाय जे फोरोंगिरि बिथांमोननिफ्रायबो माखासे मोजांथार गियानखौ बुथुमनानै लानो थाखाय जों बे फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो खावलायदों आरो बिथांमोनाबो जोङो आसा खालामदों बिथांमोनाबो फैनानै जोंनि बे फोरोंथाय बादायाव मोजाङै मोजां बाहागो लाफैगोन आरो गाव गावनि सोलोंथाइखौ लाफैगोन होननानै जोङो मिजिंथिदों।